koya Sanjana ni labdet norok no rina bagise genero kabang borok saimana mo sungjaka sangbai kha abono phabini final labdet ang norok no rina bagise ngai sang saimano sini koya Sanjana cancer manjak sang bono treatment khlaina ne bagai Bangalore tolai phaimani abono norok jotono sio ngai sango sakango phaiga 17 तारिखआव जों फायका ओमफ्राय जों हस्पिटाल दुइटा चोस खायमाने कैसा एससीजी ते कैसा हमके श्री शंकरा ओमफ्राय आपनि बेरे शंकरा तेसा कमनि तेसा एफोर्डेबल खायमान हनै जों आरो एडमिशन खायना हनै डाइरेक्ट तोलाई फायमाने आदिनो ओमफ्राय सिनि फ्लाइट 11:30 तनि ओमफ्राय फायते बेलाय हरम थांगा ओमफ्राय जोंहा हराव थांलायखा इमारजेन्सियाव थांलायखा ओमफ्राय आंबो दा नै दलक दङ बर' कन्टाक्ट खायो आबो हायके जों तलांलाय माने ओमफ्राय दाबो कक ओमफ्राय आबो सेस जोंहा दिनो बन तलांखा ओमफ्राय बिनि टाटानि तो सिनि रिपोर्ट दं लाफोन ओमफ्राय आरो जत फनका फायबनो बनो एडमिट खायमालिया डक्टर साख्लाय रिखता ब्रक रिपोर्ट नाय साखा माने अंगलाक और अंगलाक ब्रक या करे रे माहायना ओमफ्राय जत रिपोर्ट नायै तामों खाताबो बिनिबो बाहाय प्रब्लेम मंखा ओमफ्राय आबो रकमा किसा सानाय बिनि हिंखाय गोबांमा जे बडि पार्ट गुबुननि अर्गान दगबो स्प्रेड थांखा बर' अंखा ओमफ्राय बिनि लान्सआव थांखा लिभाराव थांखा ओमफ्राय ब्लाडआव थांखा तै ब्लाड क्लट रक मंबायखा ओमफ्राय तै टिउमार हाय बतंग बिनि बेक साइड मोनसे साइड ता ओमफ्राय दाबो गोबां मासिं दंसियो कायसा जागा ओमफ्राय सार्जारि रखनो क्लाइमान खामो ओमफ्राय आमहाय गोबां जागा से बिनि बाहारै दंबायखा रम साइड दंबायखा ओंखायनो आबोनि बागै डक्टर आगासो रिक्स नालिया बर' या कारै रैखाता ओमफ्राय बिनि आबो कक याकं असेमे ओमफ्राय याकं खनो तान सैमान खामो ओमफ्राय यां साकाबो बिसिङाबो जत जागासे मटामटि बाहारै थांमाने बागै डक्टर माने या कारै रैखाता ओमफ्राय नंनि रांबो बायनाय प्राइवेट हस्पिटाल बो ओमफ्रायबा ओंखायनो रक गानानि कैसे गवर्नमेंट हस्पिटाल दङ किडवाइ आरो फन तलां दे निसंग रेफर करे ओमफ्राय आबो जों भिडिअ बरिखा जोंनि कोया विशाल नेवरबो नुखना तया नेवरबो मियां आपडेट देखा ओमफ्राय आबो हायके जों आरो तलांलाय थां माने आरो सेम कन्डिशन न आबो हायनो साव ओमफ्राय जत रिपोर्ट नायै बरबो सेम नता आबो हायनो ओमफ्राय लास्ट ऑप्शन रेखा बरक नरक केमो स्टार्ट खायमानो केमो बाय जदि थांकायबा थांका थांलियाकायबा थांलिया ओमफ्राय बिनि तो लास्ट माने 5% 10% आबो हाय सिमिसि दंजासियो सिनि कोया सानजनानि ओमफ्राय माने बेलायखाय दखन नाङै फायो आबो रखनाखाय जों मिया बसिनि आरो सालाय बेलायखाय काबलायखा जतन रक भिडिअ नकबायखिन सिनि मकलनि मक्ति रक्ता बेबिना आमासो बिनि बावसंतो कुनु सिया हायसिन थांबाय काबमान कामा आबो नसंबो बेलायखाय दखन नांगौ बिनि बागै आसा कस्त'खै तुलाय मानिता ओमफ्राय दाबो गाबोन लास्ट ऑप्शन बिनि केम'रिवै बानसिलिया एबा बानसिलिया आमाहायता बर' सामानि ओंखायनो रक केम' स्टार्ट खायमानो बंनि किडवायाव खायमानो ओमफ्राय प्रब्लेम ओमफ्राय अबसे सकांगो बरकनो टाटा तलांफ्रो बरक फाइफ्रो बिनि मामा ओ जे बायोप्सि खायमानो जे ब्लक जे टिस्यू न तो बुजाकलिया कारण हस्पिटाल काबै फाइजाका ओमफ्राय तमुंना टिस्यू जे ब्लक बायोप्सिनि तंखा ओमफ्राय ओ किडवायानो बनो केमो स्टार्ट खायमान खामता ओमफ्राय दाबो मेइन प्रब्लेम गाबनो जे ब्लक गोरैनि बागै बनरबो केमो नायमालिया डक्टर रखाय साइज खायखा नरक टाटाव तेसा बेक खाय थांदि नंनि जेहेतु आरो से ब्लक बा आरो तेसा थाङै केमो स्टार्ट खायदिनि सावता ओमफ्राय जों दाबुक साब लायनाय डिसकासन खायलायनाय दाबुक जों जोंनि बेंगलुरु टीमनि दिनेश
जोंनि ब्रादार दिनेश बबाय थांबाय जों तामुक खालायमान बरक बाबा हायके सबायमान तामुक खालायमान खालायमैया सोंनानै माने कक साब लायनाय किसा सेगुनसा जों डिसकासन खालायनाय तो ताबक थांबाय ओमफ्राय मैया तो जों रेस्ट खालायलायखायासो थया सायाखै दंलायमोन मैया दिनै सासा थलायखाया ओमफ्राय बिनि एकदम जरा कम आबोनो बेलायखे जरा कम बुक्तजन तामुक थानो केबो सायमान या बो ईश्वर सिमसे सायमान ओमफ्राय ताबक ईश्वरनि थानैसो बिनि लांमा ईश्वर जखन लांमा रेखाबा ईश्वरनि थानैसो बिनि लांमा डक्टरक तो नंसा खालायमैया बरकाबोनो लास्ट ऑप्शन ना सार्जारि खायमोन कोनो खायमैया बिनिते केमो सिमिसे कायसा बिनि लास्ट ऑप्शन दंसो केमो गै थांकाबा थांका गायनाकाबा थांले 5% 10% बेतनो रको सियो बेबो मा सिनाय दं ओमफ्राय कोनो खायना गरै कोनो उपाय गरै दे नाम खायदा गाबोनो जों बेलायखे वाना लायजाक बेलायखे दुखबो नालायजाक दैनो रखबो मा सायमाना मुसुंजाखा सायमानाबो नांनाय हाबनि बागै आपडेट दियो जों आसेक पोस्ट खाय सोबा लायखा त्रिपुरा गोनांगै सिनि दफा गोनांगै रायनो सोबा लायखा सराय खनाय सिगला सिगली कक्रा साकरा जब जों बिनि बागै इमोसन नांलाय दं बिनि बागै दुख नांलाय दं ससियेल मिडिया खलखायना बिनि मामां डनेशन खांलाय माने सोरिलाय माने काबलाय माने आबो खायमां आंबो नुगो गाबनि बागै जतनो हामबाय मारियो आसके जों बनो सापर्ट खालाय माने सोबालाय माने बे त्रिपुरानि जों सोबालाय माने बिसिम बनो अंखना आसक खायरक जाकनाय आसक सोबा जाकनाय जोंनि गया सानजाना अंखना बनो रेकर्ड फाइबनो दा बक्स अबसिनि यागो या बनो मथांगन डक्टरकनि यागो बुया बनो मथांगन तामुखै ईश्वर सिमसे कायसा गाबोनो सानायावबो आपडेट कटाल जों तामुक डिसकासन खाय तामुक खायमान माया जों नायलायनाय ओमफ्राय बेलायखे हामबाय आपडेट दै दंफिनाय नाय दंदे जतनो हामबाय